हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं। दिनै नैबे मोनसे गोदान भिडिअ जों दिनै बे हादोरनि बादै मिथिनो लागोन जाय हादोराव वाइफ केरिंग गेम्स गेलेनाय जायो आरो बे हादोराव गारि घोड़ा सालायनायनि थाखायबो फाइन होनांगौ जायो आरो बे हादोरखौ दा कान्ट्रि अफ लेक्स होननानैबो मिथिनाय जायो। बे हादोरनि मुङा जादों फिनलेण्ड। दानिया जागायदिनि। फिनलेण्डनि अफिसियेल नामानो जादों रिपाब्लिक अफ फिनलेण्ड, जाय इउरप कन्टिनेन्टआव दं। बे हादोरनि सुबुं सानखोआ जादों 55 लाख आरो पपुलेशन डेन्सिटिया जादों 8/स्क्वायर किल'मिटार। हादोरनि 86% टाउन एरियायाव थायो आरो 14% गामि एरियायाव थायो। फिनलेण्डनि केपिटेलनि मुङानो जादों हेलसिंकि, जायखौ ब्लु सिटि होननानैबो मिथिनाय जायो मानोना बेयाव गोग्गोम दैमा दं। फिनलेण्ड हादोरा जोबोद सान्थि हादोर। 2019 मायथाइयाव फिनलेण्डआ सबसे खुसि हादोर जादोंमोन। बे हादोरनि मानसिफोरा गावजों गाव मेगन सालाया, बिसोरो सान्थि थानो गोग्गोम मोजां मोनो आरो गावजों गाव मदद खालामलायनो जेब्लायबो रेडि थायो। बे हादरनि ससाइटिया जोबोद पजिटिभ। फिनलेण्ड हादोराव सान्थि जानायनि जाहोनानो जादों हादोरनि सुबुं सानखोआ खम आरो कारापसन गैयैनि थाखाय बे हादोरा जोबोद सान्थि। फिनलेण्डनि मानसिफोरा आयेनखौ जोबोद फालियो। जुदि हादोराव सोरबा अभार स्पिड गारि सालायोबा बेनिफ्राय फाइन लानाय जायो आरो बे फाइनखौ बे मानसिनि बेथननि सायाव लानाय जायो, माने जायनि बेथना बांसिन बिनि फाइनाबो बांसिन जायो आरोना। नोंसोर मिथियो जानांगौ, जोंनि भारत हादोराव जेब्ला सासे उन्दै गथ'आ 3 बोसोर जायो अब्लानो बेखौ स्कुलाव थिनहरनाय जायो। नाथाय फिनलेण्डआव बिदि जाया। फिनलेण्डआव जेब्ला सासे उन्दै गथ'आ 7 बोसोर जायो अब्लासो बेखौ स्कुलाव थिनहरनाय जायोनो। माने बिसोरनि गभर्नमेन्टआ ओरैबायदि मानिनानै लायोनो कि जेब्ला सासे गथ'आ 7 बोसोर जायो होमबासो बे गथ'आ अभारअल डेभेलपमेन्ट जायो होननानै बिसोरनि गभर्नमेन्टआ मानिनानै लानाय जायो आरोना। बेनि थाखायनो बे 7 बोसोरसिमखौ बे सासे उन्दै गथ'आ बिमा बिफाजों आरो गेलेनानैसो सम खाथायनांगौ होननानै मानिनाय जायो। बे हादोराव इडुकेसना फुरा फ्रि, माने गासै लेखा, स्कुल इउनिफर्म बेफोरबायदिखौ गभर्नमेन्टआनो होजोबो आरोना। आरो बे हादोरनि मानसिफोरा लेखा गोरोंबो जायोनो। बेनि थाखायनो बे हादोरनि लिटारेसि रेटआ 99% आरोना। आरो जाय फिनलेण्डनि मानसिया PhD खालामो बे मानसिखौ फुरा सिटियानो बेखौ साबायखर बावनाय जायो आरोना PhD खालामनायनि थाखाय। फिनलेण्डआव वाइफ केरिं चेम्पियनशिप नामनि मोनसे इभेन्ट जायो, जेराव फिसाया बिसिखौ फाफ्लियाव थिखोनानै लानानै खारो आरो बेवहाय जाय देरहायो बेनो गावनि बिसिनि अजनसिबां बियार फ्रि होनाय जायो। बेनि अनगायैबो गासैबो कल'नियाव रबिबार बारायाव थाम्फै बुथारनाय इभेन्ट जायो, ओमफ्राय जाय बांसिन थाम्फै बुथारनो हायो बेखौ बे सप्तानि दा किं अफ मस्किट' किलार होननानै मिथिनाय जायो। आरो बेजों लोगोसे फिनलेण्डआव नेशनेल स्लिप डेबो फालिनाय जायो। बे दिनाव न'खरनि जाय मानसिया सबसे लेट सिखारनाय जायो बे मानसिखौ दस्रा न'खरनि फेमिलिया बे मानसिखौ दैयाव गारसोमनाय जायो आरो बेबो सबसे गुसु दैयावसो गारसोमनाय जायो, माने जेराव बरफ गोनां दैयावसो बेखौ गारसोमनाय जायो आरोना। फिनलेण्डआव गारिया खम नाथाय सनारासो बांसिन। बे मोनसे हाइ टेम्पारेचाराव बडि मेसाज खालामनाय जाय फिनलेण्डनि गासैबो न'खराव दङ। फिनलेण्डनि हिन्जावफोरा बेसेबां मान सन्मान मोननाय जायो नोंसोर बेखौ सानबानो मोनथिगोन कि फिनलेण्डआ इउरपनि सिगांसिन हादोर जाय हिन्जावफोरखौ भट होनायनि राइट्स होजेनदों। 1906 मायथाइनिफ्रायनो फिनलेण्डनि हिन्जावफोरा भट होनो मोनबोगासिनो। बिसोरनि समाजा सानोखि जेब्लासिम हिन्जावफोरखौ जौगानो चान्स होआ अब्लासिम समाजा जौगानाय नङा। फिनलेण्डनि मानसिफोरा जोबोद मिउजिक मोजां मोनो। बिसोरनि न'खराव सासे नङा सासे मानसिया मिउजिकजों इन्टारेस्ट थाखाथारो आरोना। फिनलेण्डआव साना फुरा 23 घन्टासिम जोंबाय थायोनो आरो बे समावहाय नावजों बेरायनो थाखाय गोग्गोम मोजां जायोनो, मानोना बे हादोराव गोग्गोम समायना समायना दै दङ। आरो बेनि अनगायैबो बे हादोराव हिन्जावफोरनि थाखाय एक्सट्रा आइलेन्ड दङ जेराव खालि हिन्जावफोराल' बेरायहैनो मोनो। फिनलेण्डनि मानसिया कफि लोंनो जोबोद मोजां मोनोनो आरो बे हादोराव 32टा टाइपनि आलदा आलदा कफि दं आरोना। आरो मोनसे रिपर्टनि बादिब्ला सासे मानसिया फिनलेण्डआव बोसोरसेयाव 12 केजि कफि लोङो सासे मानसिया आरोना बोसोरसेयाव। आं जेरै दहाय होनखादोंमोन कि फिनलेण्डआव दा गासै 1,87,889टा लेक दं, माने दै दं आरोना। बेखायनो दा कान्ट्रि अफ लेक्स होननानै मिथिनाय जायो। आरो बे हादोराव मोनसे मिनिथावना गेम गेलेनाय जायो। बे गेमानो जादों जेरावहाय मानसिफ्रा गाव गावनि मबाइलखौ गारनानै खारो आरोना। बे गारनानै खारनानै बे खारनाय बादिलायनायाव जाय सिगांसिन मोनफैगोरो बे सिगांसिन सफैनाय मानसिया दस्रानि मबाइलखौ गोसो बायदि चेक खालामनो हायो आरोना बियो। नोंसोर मिथिगौना मोनसे समावहाय नकिया मबाइला इन्डियायाव गोगोम सोलिदोंमोन, नाथाय बे नकिया कम्पानिया अबेनि होनदों बे फिनलेण्ड हादोरनिसो आरोना बे नकिया कम्पानिया। आरो बेजों लोगोसे बे एंग्रि बार्डआबो बे एंग्रि बार्डखौबो फिनलेण्डनि कम्पानियासो बानायदों आरोना।
आसा खालामो नोंथांमोना दिनैनि नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालामगोन, शेयार खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन। गोजोन्थों।